बिजनी फानबारिनि लावारफारा गामिया जिल्लानि गेजेराव साखोन सिखोन गामि महरै सायख'जादों। चिरांनि कासिकत्रा हायनारि गामिनि उनाव बिजनी फानबारिनि लावारफारा गामिया जिल्लानि गेजेराव साखोन सिखोन गामि हिसाबै सायख'जादों। बिजनी बिसायख'थि जिल्लानि बानजायनाय आरो सुइप सेलनि हेफाजाबाव फानबारि लावारफारा गामियाव साखोन सिखोन गामि महरै फोरमानलाइ गथायदों। बिजनी मुखुमानि फानबारि लावारफारा गामियाव गामिनि सानसुमैगिरि, गामिनि सांग्रां सुबुंफोर आरो गामिनि थागिबिफोरनि बाहागो लानायाव बुब्लियाव सुइप सेलनि मावख'गिरिफ्रा गामिनि साखोन सिखोननि सायाव सुबुरुन होयो। लावारफारा गामिनिफ्राय 4 किल'मिटार जानथायाव थानाय मानास माहारियारि हाग्रामायाव दावबायनो फैनाय दावबायारिफ्रा बे गामियाव थुबुर जागोन आरो मुलुग दरबाराव सिनायथि जागोन होनना बुंथियो बिजनी मुखुमानि महकुमा बेंगिरि कृति सासराया। एरिहाय लावारफारा गामिया चिरां जिल्लानि साखोन सिखोन गामि हिसाबैबो सायख'जानायाव गोजोननाय फोरमायनानै गामिनि मावनो गोनां बिबाना बांसिनबाय होनना बुंथिदों गामिनि गावबुरा बुलिचरन बसुमतारिया। बिजनी साब डिभिजननि जोंहा बायदौ फैनानै जोंनि गामिखौ जेरै साफा होननानै साननानै जोंनो मोनसे साफा गामिनि मोनसे प्रप'जाल सार्टिफिकेट होलांबाय। दा बे सार्टिफिकेटखौ लानानै जों दिनै गोग्गादोंबो आरो बेराफारसेथिं जोंहा बिबानबो गोलैदों। दा बे बिबानखौ जोङो दिनैनि गथ' गथायखौ जों फोरोंलांनांगोन आरो जों दिनै जि खामानि मावनानै जों बे साफा गामि हिसाबै जोङो फोसावजाबाय। दा गुबुन जायगायावबो जाहाथे जोंनि माखासे खामानिखौ मावनानै मावफारिखौ फोरोंलांनो थाखाय जोंनि गामिनि दैदेनगिरि आरो महिला आइजो बिमाफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायगोन जे दानि गथ' गथायखौ बयखौबो जाहाथे जेरै गामिखौ साफा लाखिदों, गामिखौल' नङा न'खौबो गाव निजेबो गावनि सभाब सरित्रखौबो फरायनाय रोदोंनायावबो गासैखौबो जाहाथे साफा खालामनानै गावखौनो सासे मुलुगाव दैदेनगिरि हिसाबै जाफुंसार गामि हिसाबै दैथिंनो हायो। बे गामिखौ साफा हिसाबै फोसावलांबाय। गतिके दिनैनिफ्रायनो साखाफारा जानानै मावनो थाखाय आङो बयबो जोंनि रायजो आफाद आरो जोंनि महिला आइजो आफाद आरो गोदान फैनाय सेंग्रा आफादखौबो आङो खावलायनानै जाहाथे बे साफा गामिखौ आरोबाव आगानसे दैदेनलांनो हाबावो। इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन 14 इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों। जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन। बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे MA नङाब्ला BA उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे B.Ed नङाब्ला DLED कर्स लानाय जानांगोन। फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन। दानबान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा SMCनि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन। गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों WhatsApp एपआव दैथायहरनो हागोन। सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन। बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।